खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि बाक्सा जिल्लानि गोबोरदना खुस्राबारि गामियाव हानि दाङाबाजि मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गोबोरदना ओनसोलनि खुस्राबारि गामियाव 5 बिघा हाखौ लानानै गाग्लोबलायनाय सोमजियो खौरां मोननाय बादिब्ला खुस्राबारि गामिनि समेश गयारि बिथाङा सासे सुबुंनिफ्राय 5 बिघा हाखौ 1999 मायथाइयावनो बायनानै आबाद मावबोगासिनो दंमोन नाथाय बिथाङा हाखौ बायदोंमोनब्लाबो गावनि मुङाव खालामना लानो हायाखैमोन बेनि जाहोनाव हा फानग्रा सुबुङा हाखौ सेनो नाजाफिननायाव दाङाबाजि जाथाया सोमजियो दुंहाव थासारिखौ पुलिस बिफाननि सुबुंफोरा खौरां मोननानै थाबैनो जाथायथिलियाव नुजाहैयो आरो जाथायखौ होबथानो नाजायो जखम जानाय सुबुंफोरखौ गुवाहाटी देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना मिथिनो मोननाय जादों गामिनि हानि जाथाय ना होमबा बे जाथायाव जेनेबा आंबो दंमोन बा गामिनि माखासे रायजोफोराबो दंमोन बेनिफ्राय बे जाथायाव जेनेबा जायबा हानि बिगोमा बे बिगोमाया जेनेबा हायाव ओरैनो बेसरफोरनि थाखाय थांदोंमोन थांनाय लोगो लोगो जायबा बे मुस्लिमफोर जाय हाखौ बिसोर दखल खालामनानै जेनेबा नाजाबाय दंमोन बा दखल खालामनो थाखाय बिसोर जुजिबाय दंमोन बिसोर थारमाने अलरेडि सेखा बिदिनो रुवा जायखिजाया जं माने लावथि लाना माने अलरेडि बिसोर दंखायोमोन आरो बिदि थानायावनो थारमाने जायबा हानि बिगोमानि जिथु उन्दैथार फंबाय बे फंबाया थारमाने बिसोरनि गेजेरजों बा बिसोरनि सेरजों थांफ्लांदोंमोन बे थांनाय सुबिदाखौ लानानै बिसोर बिनि खर'आव थारमाने खन्थाजों बेखौ माने एटाक खालामो बिनि खर'आ थारमाने गोथौयैनो हाबो बेनिफ्राय दायो बियो बुहुद सिरियासआव दङ बे दा गुवाहाटीयाव माने जिएमसिआव दायो रेफार जाबाय अलरेडि बेखिनियानो आरो मुस्लिमफोराथ' गोबां मुस्लिमफोर फैदोंमोन इयाव जायखिजाया एटाक खालामनायनि थांखि बिसोर फैखादोंमोन आरो जायफोर मुस्लिम फैदोंमोन जोंनि गामिनि खाथिनि जिथु मुस्लिम सासेबो जों सिनायनो हायाखै गोजान गोजान जायगानि बिसोर माने मुस्लिमफोरखौ लेंहरनानै बेफोरबायदि माने एटाक खालामनायनि सुबिदा बिसोर लाना फैखादो स' बिदिनो बिसोरनि हाया गासै 5 बिघामोन बे हायाव बिसोर माने बेसरफोरनो थांदोंमोन आरो ओमफ्राय बिसोर माने जायफोर मुस्लिमफोर माने अलरेडि एटाक खालामखानो थाखाय जमखाना दंखायोमोन बेफोरबायदिनो दिनैनि जाथाया फुंनि 10:30 जादो जाथाया गोदो जेनेबा जोंहा आबौआ हाखौ सौरानो फानदोंमोन बेनिफ्राय 99आव जोंहा आबामोना हाखौ बायफिनदो सौरानिफ्राय बे बायनाया माने जोंहा रेजिस्टाराव गैया खिन्थु बायनाय कागजआ लिरनाय दङ बे दिनै 99निफ्रायनो जोंनि दखलावनो दंखायो हाया आरोबाव बे हाखौनो सौराया साननैनि गेजेराव माने साननैयाव माने बिसोर बेरा दुमनानै हालौदो आरो सबाय फोखानाय हाखौनो 5 बिघा दा इयाव जोङो थांनानै आं जेनेबा गामिनि रायजोफोरखौबो लानानै थांनाय जादों जेनेबा जोङो बिसोर जिथु सिगांनिफ्रायनो थांगोन थखन लानानै हालौफैखाबाय दं नालाय ओंखायनो रायजोफोरखौ लिंनानै लानानै थांनानै हालौहैदोंमोन बेयावबो बिसोर मा खालामबाय फैनायानो बिसोरना थखन लानानै फैखाजोबदो जोंथ' रायजो हिसाबै रावबो थखन लानानै थाङाखैमोन आरो थखन सेखा लानानै फैखाजोबदो बिसोरो ओमफ्राय लास्टआव मा जाबाय फंबाया गेजेराव हाबना लायबायना बिसोरनियाव डाइरेक्ट बिसोरो साथाम साब्रै बुनानै सासेया माने खन्थादो खर'आव बुना आरो खर'आव बुनायाव बिराद थै गयो दा सिरियास जाना दङ गुवाहाटीयावसो रेफार होबाय डाक्टरा सौराया मथा मथि 15-20 जनसो 25 जन जागोन असिना जेनेबा जाय बुदो इसोरथ' जों गामिनि सौरा नङामोन बुरमाजानिसो होननाय खोनादों बिसोर आरो आंनि फंबाय असे उन्दैथार आरो समेश गयारि हाया दाथ' रेजिस्टार हिसाबै इसोरनि नामाव दंनाया ओमफ्राय खिन्थु जोंनोथ' रेजिस्टार होआखै नालाय जिथु बायदोंमोनब्लाबो बायनाय कागजआ दं आरो बेनो कागजआ हाया फार्स्टआव जोंहानि आबौनिमोन बे हाखौ आबौआ सौरानो फानदोंमोन ओमफ्राय सौराया 99आव सौरानिफ्राय जोंहा आबामोना बायफिनदोंमोन बायफिननायाव बिसोरो रेजिस्टार खालामनानै लायाखै माने सादा कागजाव लिरनाय जिथु माबाल' दं आरो माबा टिकेट सिथाबनाय दा बिदिनो 99निफ्राय जिथु जोङो दिनैसिमबो जों सौराखौ सानसे बेलासेयाव मावनाय नुफेराखै इसोर जाय मानसिया जोंनि हाखौ दिनै दखल लानो फैफिनदोंमोन इसोर सानसे बेलासे जोंनि हाखौ मावखाफैयाखै दिनै जोङो 99निफ्राय मावना जायै लास्टआव इसोरो सानसेखालि आबाद थैनायाव फैनानै बुंफैबाय नोंस्राथ' हाखौ जोंना एगारना होनांसिगोन फैदो